जोंनि गामिनि मुङा गलें उलुबारि। आरो नोंनि मुङा? आंनि मुङा प्रदीप बसुमतारी आरो बिसोरनि मुङा सनालि बसुमतारी। मा जाथाय जादोंमोन? जाथायाथ' दाख्लै नभेम्बर 5 तारिखै मानसिया बरमायाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। गथ'खौ बुंलांदो जे आं दख'ना सोलायनो थांनि हाथायाव, नों न'आवनो थाबाय था मा होननानै बिदिनो बुंनानै फाजिनो बिदिनो गथ'आबो नेयै नेयै ओंखाम गैया दै गैया बिदिनो माने जेथिया सारिता 5तासो जाबाय, गथ'आ गाबबाय नालाय ओमफ्राय बिदिनो गामिनि बै न'निनो खैनाफोर मोना आंनो फन हरबाय, नोंस्रा दैसा बिमाया गैया होननानै आंनो खोन्थाहरबाय आरो। बे खोन्थाहरबा आं फन जेला खालामो मबाइला सुइस अफ। बिनिफ्रायनो गैया आं न'सिम माने फैयाखै आरो। बेनिफ्राय आंबो खालि फैखाबाय थादोंमोन अरुणाचलनिफ्राय। आं अरुणाचलाव खामानि मावोमोन नालाय आं लोगो मोनफैनाय जायासै आरो मानसिखौ। बेनि उनाव माने थानायावबो एजार होबाय, एजार होनानै बिदिनो पुलिसफोरनि खामानिखौबो बिदिनो बेसे आगबारै नेबाय थाबाय, खामानिया एसे साक्सेस जागोन होननानै साननानै। ओमफ्राय नेयै नेयै बिदिनो निउस पर्टेलफोरावबो होनाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय दा होनाय जाबाय। आं दा रायजोफोरनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे दा बे सनालि बसुमतारीखौ जेरावखि थाया मानसिया दा फायनांगौ न'आव। दा नेगासिनो दङ मानसिखौ, माला फैयो माला मायो नेगासिनो दङ मानसिया, दासिमहालागै फैयाखै। सोरबाफोर नुबाय बायोबा बे सावगारियाव होनाय मबाइल नाम्बार दङ, बेयाव खौरां हरबानो जाबाय। आं गोसोआव